Hello guys, welcome back to GB Vlogs YouTube channel. GB बयखौबो GB Vlogs YouTube channelaव बरना लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै मोजां नुगोन। दासान्दि आंबो मोजाङै मोजां नुयो। लोगोसे दिनैनि जि 32थि बड'फानि थैनाय साननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां नुयो। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि थामहिनबा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनैहाय 32थि थैनाय सान। बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोन आरो खौसेथिनि हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो थांनो ओंखारदों। नोंथांमोनाबो थौबारदो। Sepeda. Terus ya? Deh. Zindabad, Zindabad. Zindabad.